खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 28 सेप्तेम्बर 2023 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि, आंगो लोगोखौ लोगो मोनगोन, जिउनि थांखियाव जाफुंसार जानो हागोन, गोजोननि सान। बृष राशि, मोजां सोलोंथाइ लानायनि खाबु मोनगोन, थांखि होसोनायाव बिमा बिफानि हाजासे मदद होनाय मोनगोन। मिथुन राशि, खैफोदाव गोग्लैनो हागौ, गसाइखौ सिबिनांगोन, गाज्रि सान। कर्कट राशि, देहायारि जेंना सोमजिगोन, गोबां खस्थ' मोननो हागौ, दुखु सहायनांगोन। सिंह राशि, मुलाम्फा खालामनो हागोन, गोरलैयैनो रां-खावरि बुथुमनानै लानो हागोन, नखरनि जेंनाफोरा जोबस्रांगोन। कन्या राशि, मोजां सान, मावनो लानाय थांखिखौ मावफुंनानै लानो हागोन, गोजोनै समफोरखौ बारहोहरनो हागोन। तुला राशि, हरखाबै उदैनि बेराम नुजाथिनो हागौ, लामा दावबायैया मोजां, जिंगाजों साना बारलांगोन। वृश्चिक राशि, मावनाय गोरोन्थिनि साजा मोननांगोन, आंगोजोंबो सोंखारि जागोन, जेथो गोनां सान। धनु राशि, गोसो हमथाना सोलिनो हानांगोन, सोरजोंबा दान्थे-बिदान्थे जाफ्लांनो हागौ, खोथा बाथ्रा बुंनायफोरा रज'नाय नङा। मकर राशि, सोरजोंबा खाब्रां रावजों बाथ्रा रायज्लाय जागोन, मा गोरोन्थिनि थाखाय बेखौ हमदांनो हानाय नङा। कुम्भ राशि, मोजां सान, बयजोंबो गोरोबनानै खामानि दामानिखौ मावफुंनानै लानो हागोन, साना गाहामैनो बारलांगोन। मीन राशि, थांखि होसोनायाव न'नि गोजानाव आगान सुरनांगोन, आंगोफोरनि मदद मोनगोन, साना मोजां गाज्रिनि गेजेरावनो थागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनियाव आरज गाबनाय थाबाय।